तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक दिनैनि भिडिअ जाहैबाय एसे धामाका ओरैबायदि माने एन्टारटेनमेन्टनि थाखाय भिडिअ लाबोनाय जादों आरोना नोंथांमोन ओरैबायदि इन्टारेस्टिंनि भिडिअआ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा बेनो जाबाय माने बडलेण्ड टाइगारनि माखासे गुदुं गुदुं गरम गरम आपडेट ओरैबायदि गरम नाय जाखाया आरोना बेनो जाबाय दिनै बिथाङा माने साथाम इउटुबारखौ बखिदों साथाम इउटुबारखौ रागा जोंदों आरोना मानि थाखाय माने मा टाइम मावनानै लाखो बे साथाम इउटुबारा फै जों बिदिब्ला नायलांनि लोगोफोर फै उल्था पार्टीखौ मोजां मोनग्रा साथाम इउटुबार एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारी बिराजा नोंथांमोना नुबाय खोनाबाय बे साथाम इउटुबारफोरा सोर नङा होमबा दा बाथ्राया जाहैबाय मा जोंहा बे साथाम इउटुबारा मा दाय मावनानै लाखो जोंहा माने बिराजा आदाया आरोना बिथाङा माने मोनसे बडलेण्ड टाइगारनि सायाव माने मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरोना सिगां बेखौ नोंथांमोना देखायगोन दा बिनि थाखाय माने बिथाङा रागा जोंबाय आरोना आरो नेक्स्ट बाथ्राया जाहैबाय जोंहा एनिथिं एमजे ब्रादार बिथाङाबो माने सम सम बडलेण्ड टाइगारनि सायाव भिडिअ बानायो बानायनायालाय थ' लेटेस्ट मा बानायबावदों बेखौथ' आं नुवाखै नुनायालाय ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ आं बुजिनो हायाखैसै माने जोंहा माने प्रान्जल दायाथ' माने निउसनि आपडेट बायदिसिना होबाय थायो एसे ब्लगिंबो खालायो मालाबा मालाबा खिन्थु बिथांखौ माने दा बडलेण्ड टाइगारनि सायाव बखिनायखौ आं नुफेराखैमोन आरोना फिसा फिसा इउटुबारफोरजों नांलायनानै हिट नाङा मजा नाङा इन्टारेस्टिं नाङा फिसा इउटुबार माने हमनोनो हायासै आं मा हिसाबै माने टाइगार दाया मा हिसाबै माने फिसा फिसा इउटुबार होनखो आरोना दा एनिथिं एमजे ब्रादारनि चेनेलाथ' अलमस्ट 1 लाखनि बारबाय यार ओरैजाय प्रान्जल दानियाबोथ' अलमस्ट 2 लाखनि बारलांबाय होमबाबो फिसा इउटुबार मानि थाखाय एसे नायबावनांगोन फैलाय नोंथांनि अननायाव नै बुदांसै मोनलायबाय नोंनि अननायाव रोखा जाबाय बडलेण्ड टाइगारा सासे हारिखौ फाननानै दैदेनगिरिफोरखौ बखिनानै सोरजोंबा बायजानाया रोखा जाबाय बडलेण्ड टाइगारनि आखायाव लानाय फैसाया सोरनि बिराजा आदा गुवाहाटीयाव थानानै मा खामानि मावनानै सोलिबाय था हानि दालाल खालामदोंबा खालामनानै सोलिबाय था कम्पानियाव मावनानै सोलिदोंबा सोलिबाय था हिनजाव दालाल मावनानै सोलिदोंबा सोलिबाय था जा मावनानै सोलिबाय था मोजाङै सोलिबाय थाबानो जाबाय किन्तु नैबे फान्था गिल्लाखौ एदावना लानाङा बिराजा दा बेग भाई एदावना लानाङा भाई फान्था गिल्लाखौ दा एदाव भाई एसे आंहाबो गरमा बिसिथ' आदा बिराजा बेग नोङो खैजोन हिनजाव हाबा खालामदों आं मिथिया नोंनि हिनजावा सासे ना सानै ना साथाम ना सासेबो गैया आं मिथिया आं जेबो मिथिया आं जेबो बुङा नोंखौ बबे एबसु अफिसाव लांनानै मा खालामदोंमोन बेखौबो आं मिथिया आं जेबो बुङा आं सुख माने बिथाङा सोरनिबा बेकग्राउन्डखौ बोरै मिथिया माने पात्ताखौनो मोना आं आसरित मोनो आरोना नंगौखौ बुङो ना नङाखौ बुङो दा बिथाङासो मिथिसिगौ आरोना इसोर मा खालामगोन दा आंजों नांलायनो सुथा लागासिनो दोङो आंखौ एग्रांगासिनो दोङो प्रान्जल नार्जारिनि नामखौ गोदान नाम दोननाया हामगोनलै प्रान्जल नार्जारिनि नामखौ फान्थाव बाबा दोननाया हामगोन नामा फान्थाव बाबा फान्थाव बाबा नाम दोनबाय जाहैदों बे नार्जारिखौ फान्थाव बाबा फाग्ला नाम दोननो हाखायो फाग्ला बुंनो हाखायो फिसा फिसा इउटुबार फैसा थाखा गैयि इउटुबार नोंसोरो आं जाबाय फैसा गोनां मानसि अ येस बेनोथ' थार दै बाथ्राया बे थार जायहा थाखा फैसा गैया बे माने रावबो जुजिनो हाया दै बे नंगौ थार दिनैनि मुलुगा ओरैबायदि मुलुग जाबायना दिनैनि बुहुमा दिनैनि दुनियाया ओरैबायदि दिवाना फैसानि दिवाना पैसा गैयाब्ला जेबो गैया भाई न मान न सम्मान यहाँ तो कुछ भी नहीं है
बड'लेण्ड टाइगारा ओरैबायदि फैसानि मानसि जाहैबाय आरो ना दा बेनिखायनो बिथाङा माने ओरैबायदि माने जायजों मायजों टाक्कार ओरैबायदि गिदिर गिदिर मानसिफोरजों माने टाक्कार होबाय जाहैदों बब डेन्जार मानिनांगोन दे खिन्थु थ' लोगोफोर कमेडिया बारा जाबाय दायो जों एसे सिरियासआव फैनि आरो ना बाथ्राया थार बिथां बुंनाय बाथ्राया नंगौ नंनायालाय दिनैनि तारिखाव माने ओरैबायदि थाखा फैसानिल' सोलिनाय थाखा गैयाबा जेबो गैया होननाय बायदि नङा होमबा सोरबा जानो लोंनो थोसे थोनानैब्लाबो थेवब्लाबो थाखा फैसानि दिबानाबाव मानो दिनै घुस लानाय दिनै मानाय मा नायनो आरोना दिनै जोंनि हादराव पुलिस दं होननानै जों गावखौ सेफटि फिल खालामनो हाला जाबाय मानोना दिनै जायहा थाखा दं बियो पुलिसखौ बायनोबो हागौ नङा होमबा दिनै पुलिसा थाखा फैसाजों बायजानानै सोरखौबा दाय गोनांखौबो गैयै दाय गैयैखौबो दाय गोनां खालामनो हागौ जोंनि थांना थानायनि गेजेराव बेफोर जाथायफोरा जाबोदों आरो थ' बेफोर जायाब्ला मोजां थाखा फैसाखौ लानानै जों दुगा दुनाय बा थाखा फैसा दं होननानै सोरखौबा माहाजोन होननानै सोरखौबा नाख्रेबनो नाजानाय गाख्रेबनो नाजानाय थ' जोंनि गेजेराव अनलायनाय थानो नांगोन सोरबा माहाजोना सोरबा गोरिबखौ अननो रोंनाय जानो नांगोन आरो दिनै आं बेखिनि भिडिअखौ आं एसे कमेडिजों लाबोबाय खिन्थु थार बाथ्राया जाहैबाय मा जोंनि गेजेराव बेफोरबायदि इउटुबार बखिलायनाय मानो जायो नङा होमबा टाइगार भाइखौ आं मान होयो बिथाङा 500 साबस्क्राइबार जाबानो आं बिथांखौ फल' खालामबोदों दिनै बेवहाय मख'नाय गासै इउटुबार बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय मान होयो बे प्रान्जल दायानो जा आदा बिराजायानो जा जोंहा एनिथिं एमजे ब्रादारानो जा गासैखौबो आं फल' खालामो गासैनिबो आं साबस्क्राइबार पलिटिक्सनि माखासे माबाखौ लानानै जोंनि मानसिफ्रा पार्मानेन्टलि गोरोबलाया टेम्परारि जोङो पलिटिक्सनि बाथ्राखौ लानानै माब्लाबा दान्थे बिदान्थे जोंनि गेजेराव क्रिटिसाइज खालामलायनाय जायो नङा होमबा बेखौ जों हर सान एनि टाइम लालायबाय थाबा बोरै जागोन जोंना टाइगार भाइनिया माने एसे पार्मानेन्ट जानो नागिरो आरो ना माने 24 घन्टा बिथांनिया माने पलिटिक्सनि माबा बायदि जानो नागिरो आरो ना थ' बेफोरबायदि जानो नाङा थारमाने एनि टाइम जों पलिटिक्सनि बाथ्राखौ लाबोबाय थानो नाङा आरो गासै इउटुबार बिथांमोनखौ आं बुङो माने टाइगार दाखौहाय माबा मोनसे बुंनायनिख्रुइ बुङैयानो स्रा आं टाइगार दाखौ बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरो आरो ना नोंथांनि बै मोनसे बाथ्राखौ आं एसे दुखु मोनो बिफाखौ बुंदों बिनि फिसाजोखौ मानो बुंनांगौ जाखो नङा होमबा सोरबा फिसाखौ बुंदों बिनि बिमाखौलाय मानोथो रायखांहरफानांगौ नङा होमबा थ' बेफोर माने लासिंसिनि बाथ्रा आरो ना दिनै मान गैया सनमान गैया गिदिर उन्दै मिन्थिया बेफोरबायदि भिडिअ खालामबाय थायोब्ला मा जागोन नङा होमबा थ' एसे गोरोन्थि जायो आरो ना जिखि पार्टियानो जाया मानो पलिटिक्सआव गेदेर उन्दै जों बेखौ माने सिनायनो रोंनाय जानांगोन रेसपेक्टनि गेजेरजों जोङो मान सनमान होलायनायनि गेजेरजों जोङो क्रिटिसाइज खालामलायनांगोन नङा होमबा खोथा बुंलायनांगोन दान्थे बिदान्थे खालामलायनांगोन नङा होमबा मान सनमान गैयालासिनो माने एकदम कुनु डिसिप्लिन गैयि जायोबा माने मा जागोन जोंनि थांना थानाया माने सानसे समाव गोमालांगोन थ' लोगोफोर भिडिअ एसेनोसै बांद्राय बुङोबा माने गाज्रि मोनगोन सोरनिबा थाखाय गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदानबा अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मोनसे लाइक खालामदो आरो हायोबा एसे शेयार खालाम अननानै प्लिज शेयारखौ खालामथार बे चेनेल जौगानो हायाखै